दिनै सान मन'गोन माखासे बोसोरनि उनाव दिनै फिन खेबसेबाव सान मन'गोन आरो बुहुमनि माखासे बाहागोआ खोमसि जागोन। सान मन'नाया मारै जायो? जेब्ला सान आरो अखाफोरा बुहुमनि फारसे मोनसे दिगावनो थायो अब्ला साननि सोराङा बुहुम फारसे नांस'फैया आरो बुहुमाव साननि समावबो साननि सोरां मोनफैनो थाखाय बुहुमनि माखासे बाहागोआ खोमसि जायो। बेखौ सान मन'नाय होननानै मिथिनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बुहुमनि माखासे बाहागोआव खोमसि साग्लोबनायजों लोगोसे आसामावबो गोहोम गोग्लैगोन एबा खोमसि साग्लोबगोन। बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन समाव खोमसि साग्लोबगोन। भारतारि सम बादियै आसामाव दिनै मोनाबिलिनि 4:29 रिंगानिफ्राय सान मन'नाया जागायगोन आरो 1 घन्टा 45 मिनिट थाना 5:42 रिंगासोआव जोबगोन। लोगोसे बेखौबो मिथिहोनाय जायोदि सान मन'बाय थानाय समाव सानखौ नायोब्ला नोंथांनि मेगना जेंनायाव गोग्लैनो हागौ। बेनिखायनो नायोब्लाबो गोसोम ग्लासनि स्पेक गाननानैसो नायनो हागोन आरो सान मन'बाय थानाय समाव बाहेरायावबो ओंखारनो हामा एबा ओंखारोब्ला खैफोदावबो गोग्लैनो हागौ होननानै गोबाङानो फोथायो। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि जिल्ला रौतायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशेल अफार। खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन। खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन। गोबांथार फोरमानलाइ होनांगौनि गोनांथि गैया। बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन। गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे, 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब। बे स्पेशेल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन।